Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव दा गुड निउज दा फाइनाली जेरै खोथा होदोंमोन नोंथांमोना थिग बेबादिनो आसाम पुलिसनिफ्राय गोदान भेकेन्सि ओंखारबावबाय बेनो जाबाय एसआइ लेभेलाव कमान्ड' लेभेलाव आरो ग्रेड 4 आव आरो लोगोसे ड्राइभार लेभेलाव दा बेनि जों सिलेक्शन प्रसेसखौ गासैखौबो नायगोन बेखायनो भिडिअखौ नायलांबाय था नोंथांमोना हानायसेबां भिडिअआ एसे गोलाव जागोन मानोना गासैबो पस्टखौ जों बेयाव कभार खालामगोन आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा होदोंमोन जे थाबैनो ग्रेड 4 फैगोन आरो लोगोसे एसआइ लेभेलाव फैगोन नाथाय कमान्ड' फैगोन फैया बुंनो हाया होननानै दा बेसेबां पस्टआ फैखो जों ए टु जेड दानिया नायमारनोसै दा मात्र नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबाय थादो आरो बे फिजिकल टेस्टआ आई होप थाबैनो जागोन आरो लोगोसे नोंथांमोना थाबैनो साख्रि मोनगोन बेनो जाबाय साफा साफा एसआइ महरै कनस्टेबल महरै एबा ग्रेड 4 हिसाबै दा दिनै 2 डिसेम्बर बिग आपडेट जों दायो नायनोसै फैदो दायो जों फैबाय एसएलपीआरबी अफिशियल वेबसाइटआव कनस्टेबलआ नोंथांमोना 16 डिसेम्बराव एप्लाइ जागोन नाथाय मोजां खबरबाव बेनो जाबाय नोंथांमोना पस्ट एसआइ आव 48 पस्ट फैदों बेनिफ्राय साब्रै जाबाय कमिउनिकेशनाव आरो लोगोसे 6 जाबाय नोंथांमोना स्टेशन अफिसार दङ बेनिफ्राय नोंथांमोना साबा मोनबावदों बेनो जाबाय कमान्डार लेभेलाव आरो लोगोसे 39 पस्टआ जाबाय एसिस्टेन्ट जेलार पस्टआव नोंथांमोना मोनदों बे नटिसखौ क्लिक खालामबा नोंथांमोना गोदान अफिशियल नटिस मोनगोन बेनो जाबाय नै दानिया स्केलपियाथ' जोबोर मोजां बेखौ मिन्थिखागौ आरो नोंथांमोना बिनि अनलाइन एप्लाइ डेटखौ नायोबा स' बेबो नोंथांमोना सेम डेट 16 डिसेम्बर दा एसटि आव पस्टखौ नायोब्ला स' नोंथांमोना मेलावहाय सासेल' मोनदों दा नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामना लादो आं बुंबाय थाला बेखौ रोंखासिगोन जास्ट पस्टआ 48 दङ बिनि गेजेराव नेक्स्ट जों थाङोबा थ' जों नेक्स्टआव फैनाय लोगो लोगो नेक्स्ट लेभेलाव कमिउनिकेशनाव बेखौबो नायना लादो आरो नेक्स्टआवबो नोंथांमोना बेखौ नायना लादो नै पस्टआ जोबोर खम आं गासैबो बुंबाय थाला भिडिअआ जोबोर गोलाव जागोन जास्ट नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय देन जेलाराव नोंथांमोना नायोब्ला एसटिपि आव साथाम दङ एसे मोजां दङ बावहाय नोंथांमोना फिमेलखौ नाय दा बेयाव गासै पस्टआ जेलाराव 39 दङ अके देन बेनिफ्राय बैसो थ' बैसोआ ओरैबायदि माखासे रानदों एग्जाम्पल इउबि लेभेलाव स' 20 इयार्स मिनिमाम आरो लोगोसे 30 इयार्स आरो लोगोसे जोंनि एसटिआ 5 बोसोर बारा मोनो अब्ला जों बेसेबां मोनगोन नोंथांमोना दाजाबानो जाबाय अके अब्ला नोंथांमोना दाजाबानो जाबाय बेखौहाय नायै देन बेनिफ्राय 20 इयार्स मिनिमाम आरो लोगोसे जेलाराव 21 इयार्स बेवहाय मिनिमाम दङ दा जेलाराव 40 इयार्स गाहाम होदों नोंथांमोना बेखौ मोननो हादों अके देन बेनिफ्राय नैबे स्टेशन अफिसार होनोब्ला 24 इयार्ससिम दङ मेक्सिमाम नाथाय जोंनि एसटिआ 5 बोसोर बारा मोनगोन जेरावबो बेखौ नोंथांमोना दाजाबानो जाबाय दाना जों फरायनाय एसआइ लेभेलाव मिन्थिखागौ बेखौ बुंबाय थायाबाबो जायो मिन्थिखागौ डिग्री पास खालामनांगोन एनि स्ट्रिम बेनिफ्राय स्टेशन अफिसाराव नोंथांमोना बेयावबो डिग्री नांगोन नाथाय साइन्सनि जानांगोन आरो बे होनाय फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स साबजेक्टआ नोंथांमोना थानांगोन अके देन बेनिफ्राय पुलिस कमिउनिकेशनाव बेवहाय नै बिएससि खालामनांगोन इलेक्ट्रनिक्स साइन्स नङाबा आइटि आव नङाबा कम्पिउटार साइन्सआव आरो बे गैयाब्ला 3 इयार्स डिप्ल'मा नोंथांमोना पलिटेकनिक खालामनाय जानांगोन बा जायखिजाया बे डिप्ल'मा दं बेखौ नोंथांमोनाबो नायदो दानिया हाइटखौ नायदो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय एसआइ लेभेलाव बेसेबां नांगौ आं बुंबाय थाला गोबां गोलाव जागोन डिटेल्सखौ नोंथांमोना मिन्थिखाजोबो बेखिनिखौ स्क्रिनशट खालामना ला बेनिफ्राय जेलारबो दङ एक्सट्रा दङ जेलाराबो दङ बेनिफ्राय सेसखौ नायगोन अनलि फर मेनखौ नायगोन हिन्जावफोरखौ सेसखौ नायनाय जानाय नङा हाइटखौ खिन्थु हिन्जावफोर हौवाफोर गासैबो नायगोन आरो दानिया डकुमेन्ट्सआ नोंथांमोना गासैखौबो नांगोन आपल'ड खालामनांगोन बेखौ जों मिन्थिबाय देन बेनिफ्राय मा जागोन सिलेक्शन प्रसेसआ बेनो जाबाय फार्स्टआव रिटेन एग्जाम बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट आरो नोंथांमोना भाइभा टेस्ट दङ अके बेखौ बुंदों आरो दा बेखिनि नोंथांमोना एग्जामा 100 मार्क्सनि बेनिफ्राय 100 कुइसन 1/2 नेगेटिभ मार्किं नोंथांमोना मोननो हादों बे गासैबो एग्जाम लेभेलाव साबजेक्टआ बेखौ नोंथांमोना फिन खनसेबाव स्क्रिनशट खालामना लादो बर'नि पेपार थागोन टेनसन गैया नोंथांमोना बेनिफ्राय एग्जाम सेन्टारा अफिसियेल नटिस होगोन बेखौ बुंदों देन फिजिकेल टेस्ट नोंथांमोना बेखौ होथारनांगोन 1:5 दङ एग्जामाव जुदि पास जायोबा 1:5 बेबादि नोंथांमोनखौ सिलेक्शन खालामगोन बेखौथ' मिन्थिखागौ आरो भाइभा टेस्ट दङ दानिया फिजिकेल टेस्टआव 40 नाम्बार दङ नोंथांमोना 1600 मिटार्सखौ खारनांगोन अके बेवहाय 32 नङा 1600 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन आरो लं जाम्प दङ लं जाम्पखौबो नोंथांमोना बारनांगोन आरो अके बेखिनि नोंथांमोना बुजिबाय बेनिफ्राय बेखिनिखौ जों मिन्थिथ'बाय दानिया जों नेक्स्टआव थांबावनोसै टटेल नोंथांमोना नायोबा एक्सट्रा एनसिसि नाम्बार 5 दङ अके देन बेनिफ्राय टटेल सिलेक्शन प्रसेसआ बेनो जाबाय बेखिनि 150 दङ बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन दा बे जाबाय एसआइ लेभेलाव दानिया जों थांसै बेनो जाबाय कमान्ड' लेभेलाव
दा बे जाबाय नोंथांमोननि कमान्ड' एसआइ लेभेलाव आरो लोगोसे साथामा कनस्टेबल एबि कमान्ड' बेटेलियन्स नोंथांमोना बेवहाय दंबावो दा बेबायदि टाइपनि कमान्ड' गोबां रोखोमनि नोंथांमोना मोनदों एक्चुअली देन सेलारिया जोबोर मोजां बेखौथ' मिथिखाबाय डेटआ सेम गासैबो बेनिफ्राय स्केल पिखौ नायोब्ला जोबोर मोजां नोंथांमोना बेवहाय मोननो हादों दा बे पस्टआ 45 दङ बिनि गेजेराव एसटिपिआव 6 दङ नोंथांमोना बेखौहाय हाई कम्पिटिसनाव मोननांगोन अके देन बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय दानिया नोंथांमोना बेखौ जों एक्चुअली माखासे गोबांथार रोखोमनि क्राइटेरिया दङ दा स्पर्ट्स कोटा दङ बे होनायनिफ्राय बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो दा बेखौ जों मिथिबाय दानिया बैसो स' बैसो होनोबा 20 इयार्स मिनिमाम अके 20 इयार्स आरो 24 इयार्ससिम नोंथांमोना मोनदों अब्ला 5 बोसोर दाजाबा 29 इयार्ससिम बावहाय एलिजिबल जागोन जोंनि एसटि कोटायाव अके बेखौ बावहाय बुंदों देन नेक्स्ट लेभेलाव बिनि सिलेक्शन प्रसेसा मारै जों बेखौ नायगोन दा एसआइ लेभेलाव थ' नोंथांमोना एसआइ लेभेलावहाय आर्ट्सनिफ्राय साइन्सआ कमार्सआ डिग्री पास खालामनांगोन एक्चुअली नैबे कनस्टेबल एबि मोनदे पस्टआ ओरैबायदि खममोन दा नोंथांमोना बेखौ नायफिनबा मोनगोन कनस्टेबलावहाय पस्टआ नोंथांमोना माने गोबां खम नुनो मोनदों अके बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो बे जाबाय अनलि साथाम दङ कनस्टेबल नोंथांमोननि एबि बेटेलियनावहाय बेखौ आं बुङाखैमोन दा मिथिबाय नेक्स्ट लेभेलाव बैसो अके बेनि एबिना 18 इयार्सनिफ्राय 21 इयार्स दा बेवहाय बेसेबां मोनगोन 5 बोसोर दाजाबा 26 इयार्ससिम बे पस्टआव एबि बेटेलियनावहाय नोंथांमोना माने इलिजिबल जागोन आरो अके बेखौबा बुंदों बेनिफ्राय एबिआव नोंथांमोना 10 पास खालामनो हागोन अके मिनिमाम 10 पास माने कनस्टेबल बेटेलियनावहाय देन हाइटखौ नायोब्ला बेखौ आरोबाव फिन खनसेबाव स्क्रिनशट खालामना लादो अनलि मेलखौल' बावहाय नायगोन अके अनलि मेलखौल' नोंथांमोना सेसखौ नुगोन माने नायनाय जागोन नाथाय फिमेलखौ सेसखौ नाया अके बाट हाइटआ बेखिनिया थानांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि आसाम पुलिसनि हाइटआ बेखिनिया दङ देन नोंथांमोना बेखौ मिथिबाय दानिया नेक्स्टआव थांसै माखासे प्रसेसआव दा फरायनायनि डकुमेन्ट्सआ बेखौथ' नांखाजोबगोन बेखौ बुङाबाबो जासिगोन नोंथांमोना मिथिखागौ दानिया बिनि सिलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन दा फिजिकेल टेस्ट दङ बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट दङ रिटेन टेस्ट दङ रिटेन टेस्टआ अनलि बेनो जाबाय एसआइ लेभेलाव थागोन कमान्ड'आव थाया अके कमान्ड'आव मा थायो साइक' टेस्ट थायो अके आरोबाव एबि एसआइ लेभेलाव फिन खनसेबाव साइक' टेस्ट दङ आरो कनस्टेबल एबिआवबो माने कमान्ड'आवबो बेटेलियनावहाय साइक' टेस्टआ दङ आरो अके बेखौ बुंदों दानिया फिजिकेल टेस्टखौ नायोबा फिजिकेल टेस्टआव 80 मार्क्स दङ बेनो जाबाय हौवाफोरा कमान्ड' लेभेलाव बेनिफ्राय हिन्जावफोरा 60 मार्क्स दङ अके देन 20 नोंथांमोना रानिंआव 20 मार्क्स दङ मेलावहाय 4800 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन अके बेखौ खारनांगोन दा बे टाइमखौहाय हौवाफोरा बेसेबां मोनदों बेनो जाबाय 20 मिनिट बावहाय टाइमखौ मोनदों बेखौ नायोब्ला एन्ड बेनिफ्राय मार्क्स नोंथांमोना 16 मिनिटनि गाहायाव हाबोब्ला 20 नाम्बार मोनगोन जुदि क्वालिफाइल' जायोबा जास्ट नोंथांमोना खम नाम्बार मोनगोन आरो अके जास्ट माने 10ल' मोनगोन बेनिफ्राय लं जाम्पखौ एक्सेलेन्ट बारथारनांगोन लं जाम्पआ खुनु कमप्रमाइस गैया 20आव 20 बयबो हौवाफोर हिन्जावफोर लाथारनांगोन दानि जुगाव जुदि लं जाम्प हायाबा काट अफ फैनाय चान्सआ गैया आरो सिनापखौ जुदि नोंथांमोना 14 बार खालामनो हायोबा एक्सेलेन्ट 20 नाम्बार मोनगोन बेखौबो कम्पालसरि लाथारनांगोन खुनु कमप्रमाइस गैया अके एन्ड 100 मिटार्स दङ बेनो जाबाय 100 मिटार्सआव नोंथांमोना जुदि एक्सेलेन्ट थाङोबा बा 10 सेकेन्डसिमावनो खारनो हायोबा 100 मिटार्सखौहाय 20 नाम्बार मोनगोन दा नोंथांमोना 11 आरो 10 नि गेजेराव खारनो ट्राइ खालामथारनांगोन अके 100 मिटार्सखौ बिराद स्पिड नांगोन देन फिमेलाव नायोबा 2800 कमान्ड'आव खारनांगोन नोंथांमोना एसआइआनो जा बा नोंथांमोना एबि जा अके थ' बेखौ मिथिबाय दानिया जों नेक्स्टआव थांसै लं जाम्प दङ स' लं जाम्प दङ लं जाम्पखौबो हिन्जावफोराबो एक्सेलेन्ट बारनांगोन आरो 100 मिटार्सखौहाय एक्सेलेन्ट नोंथांमोनाबो खारनांगोन अके गासै हिन्जावफ्रा 60 हौवाफ्रा 80 मोन बेखौ जों मिथिखाबाय दानिया रिटेन टेस्टआवबो बेनो हिन्जावफोरा रिटेन टेस्टखौ नांगोन एसआइनि थाखाय नाथाय कमान्ड' बेटेलियनावहाय एग्जाम गैया डाइरेक्ट फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय साइक' टेस्ट खालामनानै डाइरेक्ट साख्रि दा एग्जामा सेम 100 मार्क्सनि एग्जाम 1/2 नेगेटिभ मार्किं दङ थ' नोंथांमोना 100 कुइसन मोनगोन आरो बेवहाय साबजेक्टआ सिलेबासआ बेखौ नायना ला एसआइनि एग्जामा सेम जाफागोन आरो लोगोसे नोंथांमोना बड' पेपार मोनगोन आरो एग्जाम डेटखौ बा नटिसखौ सेन्टारखौ नोंथांमोना मोनगोन देन साइक' टेस्टआव 20 नाम्बार दङ अके बे जाबाय मोननैबो पस्टनि थाखाय एसआइ आरो बेटेलियनावहाय 20 नाम्बार साइक' टेस्ट दं कमान्ड' लेभेलाव देन एग्जामा बेनो नोंथांमोना गासै टटेल सिलेक्शन प्रसेसा 200 जागोन हौवाफोरना बेनिफ्राय हिन्जावफोरना एसे खम थायो 180 जागोन अके 180 जागोन दा बेनो फिजिकेल टेस्टआव 80 मार्क्स दङ नालाय हौवाफोरा साइक' टेस्टआव बेनो जाबाय 20 दङ टटेल 100 मार्क्स बे जाबाय एबि बेटेलियनाव 10 पास लेभेलाव आरो हिन्जावफोरा
80 मार्क्स दङ फिजिकेलाव 60 साइक' टेस्टआव 20 बेखौ नोंथांमोना मोनथिबाय माने बावहाय भिडिअ ओरैबायदि गोलाव जागोन मानोना गासैखौबो खनसेनो कभार खालामबाय नालाय बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना लासै लासै नायबानो जाबाय जाहाथे गासैबो बुजिजोबो दानो बेखिनि थांबाय दानो जों थांसैलाय ड्राइभाराव दाना फैबाय ड्राइभाराव जाय बिथांमोना ड्राइभार जानो गोसो दङ बेनो जाबाय 127 पस्ट फैदों नै थ' नोंथांमोना 127 ड्राइभार कनस्टेबल मोनदों 14 जाबाय डिस्पेच राइडार दङ बेनिफ्राय 20 पस्टआ जाबाय मेसेन्जार दङ 3 पस्टआ जाबाय हेन्डिमेन दङ आरो एपिआर 90 पस्ट ड्राइभार दङ एपिआर लेभेलाव बेनिफ्राय 4 जाहैबाय ड्राइभार अपारेटर दङ फायर एन्ड इमारजेन्सि सार्भिसावहाय बेनिफ्राय 7 जाहैबाय कनस्टेबल ड्राइभार आरो 106 ड्राइभार इन फरेस्ट डिपार्टमेन्ट आच्छा दायो फरेस्ट डिपार्टमेन्टनि पस्ट ड्राइभार फैबावबाय स्केल पियानै माने फरेस्टआव फैदों अके बे पस्टआ ड्राइभार फैदों देन सेलारिया जोबोर मोजां आरो बिनि अनलाइन डेटआबो गासिबो सेम अके बेखिनिखौ जों मिथिबाय दानिया स्केल पिखौ नायदो नोंथांमोना बेखिनि 5600 दा एसटिपि आव बावहाय मोजां पस्ट दङ 13 दा दङ आनरिजार्भआव 65 दङ बेनो जाबाय नोंथांमोना नैबे 127 आव नोंथांमोना मोनदों देन नेक्स्टआव राइडाराव नायोबा एपिआर लेभेलावहाय बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो एन्ड नेक्स्ट फैबाय दानिया फैबाय नोंथांमोना फिन कनसेप्टआव मेसेन्जाराव नायोबा बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो बावहाय एसटिपि खौ नुवासै अब्लाबो नोंथांमोना इलिजिबल जागोन आनरिजार्भ पस्टआव इलिजिबल जागोन अके हिन्जावफ्रा बावहाय गैया देन नेक्स्टआव एपिआर दंबावो हेन्डिमेनावहाय बेखौबो स्क्रिनशट खालामना लादो दाना फैबाय फायर एन्ड इमारजेन्सि सार्भिसाव 90 पस्टआव नायोब्ला एसटिपि आ साबा दङ टटेल पस्टआ 90 बेनिफ्राय नैबे आनरिजार्भआवबो साख्रिखौ मोनगोन जोंनि एसटिआ देन नेक्स्टआव ड्राइभार नोंथांमोना फिन कनसेप्टआव मोनदों बेखौ दोनथ'बाय दाना नेक्स्टआव फैबाय जों डाइरेक्ट थांसै बेनो जाबाय फरेस्टआव स' नोंथांमोना फरेस्ट डिपार्टमेन्टनि ड्राइभार पस्टआ फैदों बेनो जाबाय नै 106 पस्ट फैदों आरो बिनि गेजेराव एसटिपि आव 6 दङ बेनिफ्राय हिन्जावफ्रा 2 दङ हौवाफोरा 6 दङ गासै टटेल पस्टआ 106 दङ बेनि गेजेराव आनरिजार्भ हौवाफोरा 49 आरो हिन्जावफ्रा 21 दङ दा बेखिनि मोनथिबाय नोंथांमोना दानिया बिनि क्राइटेरिया स' बिनि क्राइटेरिया होनोबा दा बेनो जाबाय आसामनि जाथारनांगोन एसामिस लेंगुवेज रोंनांगोन एसटि एससि कास्ट सार्टिफिकेटआ बेखौ नांगोन बेथ' थाखाजोबो बेखिनिया दानिया नोंथांमोना ड्राइभाराव नाय कनस्टेबल ड्राइभाराव आसाम पुलिसाव बेनिफ्राय हमना ला राइडाराव आरो लोगोसे मेसेन्जाराव आरो हेन्डिमेनाव एपिआर ड्राइभाराव आरो लोगोसे फायर एन्ड इमारजेन्सि सार्भिसाव बेनिफ्राय फरेस्टआव नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 18 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम 25 बाट जोंनि एसटिआ 30 इयार्ससिम पस्टआ मोनगोन जोंहा 5 बोसोरा बारायखायो नालाय बेखायनो नोंथांमोना बाव टेनसन गैया दा फरायनाय स' फरायनाया नोंथांमोना मोनदोंनाय बेनो जाबाय 10 पास खालामनांगोन 10 पास खालामनानै नोंथांमोना मा लाइसेन्सआ बेथ' थाखानांगोन थ' नोंथांमोना लाइसेन्सखौ नांगोन 10 पास खालामबाय नोंथांमोननिया खायसे खायसे पस्टआव मा नांगौ जों बेखौ नायबावगोन HSLC नोंथांमोना खालामनानै बेनो जाबाय नोंथांमोना LMB एबा MMB एबा HMB थानाय एनि वान थाबानो बावहाय नोंथांमोना ड्राइभाराव इलिजिबल जागोन अके बेनि गेजेराव मोनसे जेनोखि नोंथांमोना हेभि सालायनोबा बेनो जाबाय HMB नांगोन फायर एन्ड इमारजेन्सि सार्भिसावहाय हेभि नांगौ जेरावनोखि गारि गिदिर अर खोमोरग्राया बावहाय नोंथांमोना HMB लाइसेन्सआ नांगोन LMBआ जानाय नङा बेखौ बुंदों हाइटखौ नायदो हाइटआ बिखिनि बेखौहाय स्क्रिनशट खालामना ला हाइटआ नै बिखिनि जानांगोन हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा बिखिनि जानांगोन बेनिफ्राय चेस्टखौ अनलि फर हौवाफोरखौ नायगोन बेनिखायनो 80 सेन्टिमिटार एक्सपेन्ड खालामबा 85 जाहैनांगोन बेखिनि थाथारनांगोन होमबासो जागोन नङाबा सेलेक्ट जानाय नङा फिजिकेल टेस्टआव अके दा बेखौ जों मिथिबाय दा बिनि सेलेक्सन प्रसेसआ बोरै जागोन जोङो नायनोसै दा बेनो जाबाय ड्राइभारावथ' मिथिखागौ नोंथांमोना फार्स्टआवनो फिजिकेल टेस्ट खालामनांगोन ड्राइभिं टेस्ट दङ रिटेन टेस्ट दङ बेनिफ्राय भाइभा टेस्ट दङ मोनब्रै सेलेक्सन प्रसेसखौ नोंथांमोना मोनदों दा फिजिकेल टेस्टआव 20 नाम्बार दङ हौवाफोरा बेनिफ्राय लं जाम्पआव 20 नाम्बार दङ बावहाय रानिंआ दाना 3200 मिटार्स बे जाबाय AB आरो लोगोसे UB कनस्टेबलजों जाफागोन बिनि फिजिकेल टेस्टआ अके थ' बेखायनो बेखिनिखौ होदों आरो नोंथांमोना बावहाय फिमेला 20 मार्क्स दं बेबो AB UB कनस्टेबलजों सेम जाफागोन 1600 मिटार्सखौहाय नोंथांमोना खारनांगोन देन लं जाम्पखौ बारनांगोन मेडिकेल टेस्ट दंबावो ड्राइभारावबो गासैयावबो दङ कनस्टेबल लेभेलाव आसाम पुलिसाव दंखाजोबो बेनिफ्राय स्किल टेस्टआव मेक्सिमाम नाम्बारा नाम्बार 5 दङ नै बेनिफ्राय पास मार्कआ नाम्बार 5 नोंथांमोना मोनथारनांगोन अके स' बेखौ मोनथारनांगोन 1:10 ड्राइभिं टेस्टआव लिंहरनाय जागोन फिजिकेल टेस्टनिफ्राय देन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ नायबानै 10 मार्क्सआव मा दङ बेखौहाय माखासे नायनाय जागोन नै गासै 8था बाहागोनि नायगोन माने रानगोन आरो जेरै पार्किं खालामनाय गियार चेन्ज खालामनाय बे टाइपनिखौ माने नायगोन देन रिटेन टेस्टआ एग्जाम दङ एग्जामा 100 कुइसन
बेनिफ्राय 50 मार्क्स आरो बावहाय नेगेटिभ मार्किं गैया माइनास पॉइंट गैया सिलेबासखौ नायना लादो सिलेबासा नैबेनो बेखौ स्क्रिनशट खालामना लादो नोंथांमोनाहाय अके दे बेनिफ्राय बर'जों लिरनो मोनगोन टेनसन गैया एग्जाम डेट आरो नटिसखौ गासिबो नोंथांमोना जायगाखौ मिन्थिगोन आरो भाइभा दङ नाम्बार 5 दङ एनसिसि दङबा बावहाय एक्सट्रा नाम्बार दङ मेक्सिमाम नाम्बार 5 दङ देन बेनिफ्राय नोंथांमोना टोटेल सिलेक्शन प्रसेसखौ नायोबा गासै नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय 110 नि सिलेक्शन प्रसेस दङ अके बेखिनि नोंथांमोननि दानिया जों थांसै लास्टआव बेनो जाबाय कन्टिन्यू कम्बाइन लाबोखाबाय ग्रेड 4 खौबो जों दायो नायफाखानोसै स' दायो फैबाय बेनो जाबाय ग्रेड 4 स' ग्रेड 4 पस्टआव बेसेबां फैदों बेनो जाबाय 96 कर्मचारि फैदों माने साफाय कर्मचारि हासिब सिबग्रा अके देन बेनिफ्राय साथामा जाबाय कमान्ड' बेटेलियन्सआव थागोन आरोबाव आरो लोगोसे साबाया जाबाय फायार एन्ड इमारजेन्सियावबो दङ बेनिफ्राय 9 जाबाय 8 जाबाय नैबे हेडक्वार्टाराव दङ दा बिनि सेलेरिया बेखिनि आरो ग्रेड पेआ बेखिनि दङ अनलाइन डेटा सेम दा बेनिफ्राय पस्टआ बेखौ नायोबा 96 नि गेजेराव हौवाफोरा 86 दङ हिन्जावफोरा 10 दङ देन बेखिनिखौ नायदो नोंथांमोना अके बेनिफ्राय दानिया बिनि क्राइटेरिया एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज नांगोन कास्ट सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो हागोन मिनिमाम 18 इयार्स आरो मेक्सिमाम जोंनि एसटिआ 45 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन दानिया ग्रेड 4 आव साख्रि मावनोबा मिनिमाम क्लास 6 पास जानाय बेखौ बुंदों नोंथांमोना बेखिनिखौ बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना एचएस पास अके एचएस पास नोंथांमोना क्लास 6 निफ्राय एक्चुअली बेनिफ्राय एचएस पास बावहाय जों नुनो मोनदों बेखिनिसिम बावहाय इलिजिबल जायो माने बेखौ बुंदों आरो बेनिफ्राय जुदि ट्रेनिं नोंथांमोना एसएससि जुदि दङबा नाम्बार 5 मोनगोन आरो मिनिमाम 1 इयार वर्क एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना एनजिअनिफ्राय बा जिखुनु जाया सेक्टरनिफ्राय नाम्बार 5 बावहाय नोंथांमोना मोनगोन बेखौ बुंदों देन बेनिफ्राय 160 सेन्टिमिटार हाइट जानांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 150 जानांगोन सेसखौ अनलि मेनखौल' नायगोन बेखिनिया 80 आरो मिनिमाम 80 आरो एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटार जाहैनांगोन आरो दा बेनो नोंथांमोना मिथिबाय बेखिनि सिलेक्शन प्रसेसा दा जायफ्रानोखि गोसो दङ नोंथांमोनाहाय जाहाथे एप्लाइ खालामो ग्रेड 4 खौ मेडिकेल टेस्ट जागोन ट्रेड टेस्ट जागोन अके ट्रेड टेस्ट खामानि मावनाय टेस्टबो लागोन बेखौ बुंदों आरो दा बेनो नोंथांमोननि काउन्सिल लाबोखाजोब्बाय फाइनाल लिस्टआव नोंथांमोना पास मार्कआ 33% मोननाय जानांगोन अके मेक्सिमाम 50 मार्क्सनि गेजेराव 33% नोंथांमोना मोननाय जानांगोन दा बेनो भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय दा A to Z नोंथांमोना जि पस्टआव खालामगोन बेखौ नायना लादो आरो बिनि रेलिया जानुवारियावनो आरो फेब्रुवारि मार्चआवनो साख्रि मोनगोन अके जानुवारियाव फिजिकेल टेस्ट जानानै फेब्रुवारि मार्चआव नोंथांमोना साख्रि मोनगोन